डिमाकुसियाव गंनै गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायनानै सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासेया जिउजों जुजिनानै दं। लामा सामायाव दासान्दि ओंखारोब्ला एबा गारि मटर सालायोब्ला एसे सांग्रां जानाया मोजां, मानोना गोदान बोसोरा साननैल'सै। बोसोरफ्रोमबो गोजाम बोसोरनि माखासे सान सिगां आरो गोदान बोसोरनि माखासे सान उनसिम दाब दाब जायगायाव गोबां लावखार ओंखाम जाहैयो आरो रंजानाय लायो। नाथायबा रंजानायजोंनो खायफाया गावनि जिउखौबो अबथिरा खोमानानै लानांगौ जायो, जेराव पिकनिकनिफ्राय न'फारसे फैफिनबाय थानाय समाव गोबां गिख्रंथाव जाथायजों मोगा मोगि जानायखौ बेबादि रंजानाय बोथोरावनो बांसिन नुनो मोनो। बाथ्राया जाथायजों एसे आलादाब्लाबो सांग्रांथिखौ सिगांग्रो बुंथिनाय जाबाय। थांनाय मोनायाव उदालगुरिनि डिमाकुसियाव गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो, जाय जाथायजों सानै सुबुं जिउ खहा आरो सासेया दासिमबो जिउजों जुजिनानै दं। बामोनजुलिनिफ्राय डिमाकुसिसिम थांग्रा लामायाव बे गिख्रंथाव जाथाया जायो। फैबाय थानाय AS27E7487 अनजिमानि गंसे पालसार गारि आरो AS25G2924 अनजिमानि एसिबार गारिनि गेजेराव बे गिख्रंथाव जाथाया जायो। जाथाय जानाय लोगो लोगोनो जायगायावनो सासे सुबुङा जिउ गोमायो आरो माखासेया गोब्राब जोखोम जानायखाय फाहामथाय होनो लाङो, नाथाय देहा फाहामसालियाव सासे जिउ गोमाबावो। दा 59 बोसोर बैसोनि बिष्णु प्रसाद छेत्री मुंनि सासे सुबुङा जिउजों जुजिनानै दं। ঘটনাটো কেনেকৈ হৈছে মানে মই এতিয়া থানাৰ ওচৰতে ডিউটি কৰি থকা অৱস্থাত নাকা ডিউটি কৰিছিলোঁ। তাত মোক ফোন কৰি জনালে ইয়াৰে পাব্লিকে, জনোৱাৰ পিছত কয় যে ইয়াত দুখন বাইকৰ এক্সিডেণ্ট হ'ল। এক্সিডেণ্ট হোৱাৰ পিছতে একজন স্পট ডেড বুলি ক'লে, তাৰপিছত 3জন ঘাইল হোৱা বুলি ক'লে। তাৰপিছত এতিয়া আহি দেখা পাওঁ বৰ্তমান 2জন মৃত আৰু 2জন বৰ্তমান হস্পিটেলত লৈ গৈছে, এতিয়া আমাৰ ডিমাকুচি হস্পিটেলত। এতিয়া বৰ্তমান আমি এতিয়া ঘটনাস্থলীতে আছোঁ। বাইক দুখনো বেয়াকৈ জখম আঘাত ভৰি হৈছে, ইনজৰ হৈছে। সেইখিনিয়ে আৰু মোৰ কাৰণ ঘটনাটো 4:30মান বজাত হৈছে। ডেড বডিজন চিনাক্ত কৰা হৈছে নেকি? ডেড বডি চিনাক্ত কৰা হৈছে। ইয়াৰে মানে আমাৰ এই ফাৰ্ম চাকৰি বুলি জানিব পাৰোঁ, গোলাঘাট। কিন্তু নামটো এতিয়ালৈকে জানিব পৰা নাই, কি নাম কি হেৰি, পিছত আমি কনফাৰ্ম হৈ ল'ম।